흐이로로로라 가버리네 이거 알아 말이라 가오는 들어가는 건 흐이 띠띠띠띠띠 부치 부이미들 어이 미kur 아유 레 아이 레 미kur 아유 레 능가가 레 아버지 bây giờ con nhà này mình phá phá là nè 미kur 능가가 이래 마시네 파라니 부지 깜 차대면 나는 미kur 거 와. 마한테는 미kur 수자이 능가가 있는 능르자야 가치야 마 집이라 흰잡으로 삽생길이 있는 게임 거는 마 시골에는 흰잡으로 안 삽생길이 흰잡으로 말안 게임 길이 그러자 그라 너마 내 흰잡으로 게임 길이 흰잡으로 마다 호치오세 게임 길이 그라 불러 호세 눈치봐 오라 부서진 오그라 오브라 마만 배지 무덤도 나는 거야 마 시오소 이쁘래 능가가니 콘 프리진 마이는 집에 아르타zen 콘 맞아이래 콘 집에 라세는 집에 난 봐라 나는 바란 저식 그냥 반 미구르니 마마지 바는 색깔 저래 나이니 나이 타냥 뭐 르가 바바 흑은 랑을 하얀 옷에서 나와는 거 많이 시방 다르게 그래 말은 좀 오피나네 룸리브라 홈나네 뭐로나는 까르호르 그냥 바라 문치발 딜레 까르호르래 마마지 까르호르 나이 타냥 뭐 비구르마 흰저바지 시 카메라 좀 라는 라 하얀 산다든 나와는 거 하얀 산다든 마자래 그니서 사냐래 마시다로 자래 그 게임 길레어 제네레를 타카이 미콜란 한다로 자래 베니 사냐 러그전 러그 비자에 오비신 탐피장그라 뱅뱅 금바이 다등브라 그날에 나만은 주자이 허? 밀콘 상가슬리앙을 오비신마 탐피장그라 뱅뱅 금바이 갔으니 따페 갔으니 쿠가 후는 저토 모시는 마페 탐피장그라니고 저통브라 등나 아치가 사간 그만이 베이 탐페 부라 베젠시 무카오 나는 그만 사스는 으레레 가이브라 등라이 비코브 돈레레레 뭐래 무카오 치네마 아이 비구르버 자발레 자발 자발 신드는 자발 신드 빠빠빠빠빠빠 성쿠나 피타라마타 다나는 뭐 하나 좀 오느라 정벌 찍고라 지라고 자카나 정은 내 캠프에 내자 이내 마용 자이 나라에 많은 순순 나게 되는 거 헐? 당그브라 배 소라드는 마스터 타이자 나 프레 강바이 나 마스터레 강바이 파과파과 하는 브라는 거 yen쿠 쿠가 풀고 있어 삼블레 나네 붕브라 바트라고 데데데데 무라 시간 살봐 투르 뭐야 사분자이네 빠 자, 해내네 가이 고달라 브라는 마트 누자 좀 살바이 라가 사가 바람에 잘 레라자 말레그 부승레가 도시 라가 성레자 가이브라 두두두두 응캄 그래자 같으려면 모모스 아가냥을 마 모모 자네브라 모모 구부 작은 처음은 구부 작은 브라 마자이 자반 자바이 투르 탑는 나 오카 대라자건 오카네 그럼 기질리 주모토 오르다 흐흐르근 으이 오다네 구자량 당은 자이가 식사부로 먹는다고나 이씨 아야 노아타야트 두두두두 흐랑 타나시고 식사부로 먹나네 흔들어시 이제 마인 프레스하는 부인으로 자강하니 뜨끄뜨끄뜨끄 웅분한 라나니 호로 호찌김 길리간 까반토 클라스 원노카 오브라 빈 카라마시 아용 봐라 마바 예감이 되니시나 아용 마바고 무난히 마바 기사메어서 마이가는 칼라나이 마바지만치만 하비 마바지 스카본 비에 호이호이 비콘의 장어라 가진 그냥 거 에 개별배 아보모이네야 빠란 페빠르자 트라발 아유 빵 까메니 그버릭 시간이지 뻔치타라이 아유 비퍼바이지 기사 미사바이바이 안고 바슬로네 노릉하나니 누카타나니 왜 암프레비에 시사도 당해야만 자이바이비에 암프레버리바 제낭당이바 낭당이바 암프레양 소리 시원나게 되면 하이 비오는 마마지 흑크럭크럭 가바이가 화내하고 비치오는 소리 희나바이나고 자그 암프레 탕리는 비디오 고모장을 나든가 나네네 나등문 하이 암프레 마르치나 비 능니 랭레네 고부 크나갔나 비고 막 하란나고 자그 비니 통화에 잘라스 앙나보 코란 고름 달라라 더바니 라가 장난이 흡랑 모양뭐 타우네 농아반블라 비디오 코 유튜브 호가나니 페이스북 호가나니 지로 호가 등문당 말니 다로 호가 자네는 라크마이 호가 바브 앙하트 도코나간 개크이 만스프랑 고스 빙나니 사우죽하건 하이 아유 앙 도코나간 탕만 자고면 하이 도코나간 봐 에세 바바나니 만스프랑고 도코나코 누나니 마바고면 그마 가시 와세고면 그마 나도 호니 마트 롱피치간 나양글 오카이 카지 비니토 능부 도코나간 치카네 까나스네라이티 까나고면 하이 까난 낭라이는 바빌레그다 사이고면 암프레타 호니 하 도코나고는 까나시 그니 페샤봇 bun데 되는 도코나간 알라스네 롱핀 까난 타우타우 혼내라이 울 타자오 프리즈군 하이 페오가 졸라까 마이 비지고 오하이 파리 비고네 카담나시긴 하이마 소비호 호아데바 응캄 쿠레메 타바 향반니 암프레 응캄 쿠레 마나 송근데 데 우크이가 벨레 송시앙을
बे दाउला खासिखौ एखेबारे गोदोनाखौनो मस्ला हैथारसै आं र' नों थाथ'दो है बानि रागा जोंनायफ्रा भारमे जायहाय बानि दाउला खासि मोनजासिगोन बे सिख्लाजोंथ' नांलायनायाव जेनबोबाय आङो दाउला खासिनि हाराखौनो गोराबाबो बोरायबाबो अख्रुबख्राव जाख्रुबनानै रागाखौ बेयावनो हगारनांसिगोनहाय उफाय गैला आयु बाला बिउटि दासो मोनदों बान्थाखौ हौवा मोजां मोजां नागिरग्राया नै मालदार मालदार हौवा नागिरनानै लाग्राया दाना न' सुयै सुयैनो सानसे सानसे थांनो नागिरो माथो सासेबो रुवाथिबो मोना आयौ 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 बैथिं बेमाखौ हुखारबा ओरैजाय बेमा सोङो ओरै हुइनिखौ हुखारबा ओरैजाय सोङो ओरैजाय हासिब सिबबा बैथिं सिबफिननांगौ जायो ओरै गुफुंलाय जियाबो थाखो थाखो आयौ खर' गरम जानानै थैसिगोनहाय नोङो बिउटि न'नि मानसिफ्राबो बिहामजो होननानै हगारजोबनानै होयो गारसोजोबनानै होयो खामानिखौनो फिसायाबो जाखाया आयै मा जाबावगोन नोङो गैला गैला बिउटि नोङो ना गोरान बायदि रानख्रेबलांसिगोन नोङो खामानि मावै मावै आयु न'नि खामानि मावथों होननानै आराम खिन्थालांनायफोरखौ मावागारा लामायाव बाल्थिं लालायनानै मा साइरि फरायगासिनो नोङो हा खामानिखौनो मोनसे मावगोना मावाखै हो ना बाहेरायाव आं थांनानै फैनानैबो आरो न' फैफिननानै आं गासैखौबो मावफिननांगौ नामा नों थाखानानै मावदों खमसे खम बाहेरनिफ्राय फैदों मोजाङै रायलायफै मोजाङै सोंफै मोजाङै खबर लाफै खनसेनो नांलायनोसो सुथारा फैखालायबाय नांलायनो सुथार लानायसो नुदों नोङो इसिबां गरमाव इसिबां खस्थ' खालामो जोङो गावहाथ' न'आव थानानै मोनसे खामानि मावनानै दोना मोजाङै मैयाबो थाइजौ खानो थिननायावबो खानानै दोनाखै आरो दाबा जि सुनो थिननायखौबा सुखोना सुवाखै नोङो हा सुदों आयथां बै गोजौआव लामनानै दोनदों आङो एखेबारे नाया हसिया होख्रावनायखौलाय मोनथिथारगौ नायनि आङो र' सुखोना सुवाखै आयौ माबायदि बिखुनजो मोनखो आङो आयौ बाहेराव मा खामानि मावनानै फैयो फ्रास्ट्रेसन जानानै फैयो गासिखौबो आंनावसो हगारफैजोबनो नागिरो माबायदि मानसि बियो जोंबोथ' सिगां अफिसाव मावबा बेफोरबायदि फ्रास्ट्रेसन जायोमोन ना जोंबोथ' रावनि सायाव हगारहैयामोन थांनानै न'आव बेहाय माने बिदि मा खिनाग्रानोबा दिनैबा दख'ना गानलायलायनानै थांदों जायाफ्रा मा साराय गानग्रा मानसियानोसो र' एखेबारे बाथारबायहा आंबो एखेबारे र' फेसबुकआवसो पस्ट होनांसिगोन रुवाथिनि मोनो ना मोना नायथारनो आंबो र' जाम्बिनो आंनो खबरखौनो हाया जाहैबाय नोङो लायगौमोन आङो न'निफ्राय आरो मा नांगौ खिथाहरबानो जायो आं हैगौमोन ना ओरैनो हारसिं फैबा जाहैबाय नोङो दिनफ्रा मोजां नङा जेबो नङाहाय मा राजकुमार जाम्बि नंथारो नामा नोङो आंखौ गामिनि सिख्लाखाय फैनो रोङोथ' आंबो टाउनाव गोमायाथ' मा सानोहाय नोङो होनबाबोलै एसे गिनाय फैयोना ओंखारफेरै दा मारैबा माजोंबा थांनांगौ माजोंबा थांफ्लांबा मा जानांगौ जाखो है जाम्बासो नोङो माबा बेफोरखौनो माबा सानबाय थायो गोदाव सोरावनो मोनथिखाथारो गावहा आंखौ बिदिफोरबायदि इसेबां जाम्बि नङा होननानै ओमफ्राय गामियाव मानसिफ्रा होनसोलायदों माला बिरखौ हरगोन माला बिरखौ मोनगोन होननानै ओमफ्राय नोंहालाय मानो दाबो फैसाखौ हराखै जेनेबा माइ गायनाय टाइम मालाय बयनिबो फैसा नांथारगौ जायो ओमफ्राय नोंहा अनथाइखौ लाबोजोबनानै बिसिनिफ्राय लाथिख'मोननिफ्राय लाबोजोबनानै ओमफ्राय पेमेन्टखौ दाबो होआ जाहैबाय थाब हरनाया नोङो ओरैनो आबादारिफ्रा दाबायदियाव नोङो बेसे माइ गायो होननानै मिथिखायो मालाय बिसोरनो ट्रेक्टर हालेवनो फैसा नांगौ खोमा थाब हर दे हरगोन दे आङो थाब हरगोन ट्राइ नायखादोंना लाथिख'खौबो लोगो हमनानै फैदोंमोन आं दहायसो ओमफ्राय नोंहालाय दा माजों थांफिनगोन माजों थांनो आरो माबाजों बासजों थांफिनसै आरो जोंनाव न'सिम बास थांखायोना बेजों थांसै आरो ओमफ्राय थांनानै हजों सजानिफ्राय अट'जों थांसै ओमफ्राय फैसाफोर दंखायो दा हथात फैयो नोङो खिन्थाहराबो मायाबो आं माबा मोनसे रेडि खालामनानै दोनगौमोन ना ए मालफोरखौबो हथातसो नांगौ जादों नालाय आंनो ओमफ्राय गस्ला माबा नांगौमोन ओमफ्राय ओंखायनो बेखौनो लांनो फैदों आरो आंहा देलायग्रायाबो जोबजोब्बाय नालाय बेखौनो लांफैदों आङो ओमफ्राय माइ गायनायाव गाननो आखाइ गोलाव गस्ला गैयैखाय लांफैदों आङो दे होमबालाय 5,000 ट्रान्सफार खालामहरगासिनो दे आङो गारि भारा हिसाबै लानानै थांबानो जाबाय नोङो आरो खरसाबो एसे खालामहैयो बेजोंनो सानैसो दंखायोमोनहाय आंहा आंनि फैसायानो नाङाहाय आंनो लांदोब्रा ओमफ्राय नोंलाय एक्ट्रिस सासेयालाय मारै दङ है नोंबो मा जाम्बि होनबाय थायोब्रा बे ओरैनो सिथाबलाबायनाय लिवाथां बालथां माथां मुगै सुगैनो मोनथिखायो नोङो आंखौ मोजां मोना होननानै आं नोंखौसो मोजां मोनो होननानै नों माथो मोनथिखायो आरो बेजोंसो एदावबावदों नोङो जेबो नङाहाय ओरैनोसो एदावदों आङो हनै आंना बासा फैबायमोनहाय
थाथ'दो खोमाहाय दा मोनहैबा फन हरगोन दे आङो फन हरनानै मेसेज खालामनानै खिन्थाहरगोन दे आयु सोर नांथालिजों रायलायदोंमोनहाय बियो आरो सोर सिख्ला बियो बेबो अफिसनि खामानि होनलायलायनानै फैनानै बे सिख्लाजोंसो रायलायफैदों र' नायनि आङो नै नोंहालाय बेयावलाय माला मोनफैलायखो मोनफैनायालाय मोनफैयाखैमोनहाय फैनोबो गोसो जायाखैमोन आङो आथिङासो बोरै लाबोखोथाय हमनो हालाय लाङासैहाय आङो माबायदि फिननाय जाखोब्रा बेलाय थौदो दोनैसै आं नोंखौ न'आव नाङाहाय मा आंना बडिगार्डफ्रानो दंखायो बैयाव नेगासिनो नों थांग्रोदो खोमा अफिसनि खामानिया नोंना लेट जागोन ना दे बिदिब्लालाय आं थांसै मोजाङै थांनाय लाखा र' नोंखौ एबारनिफ्राय नायखुमा खालामनानै हमनानैसो गारगोन आङो सोरबादि सिख्लाजों रायलायदों नोङो आरो बे सिख्लायाबो सोर बेखौ नायनानै मोजाङै फारसेनिफ्राय नायखुमा फारसेनिफ्राय डिटेल दिहुननानैसो गारगोन आङो र' लाइमोन गारिखौ लाखिफैबायमोन जोङो थौदो खोमा गारियाव गाखोनोसै खोमा हा माथो सानाब लायखो बाल बे फाग्लियालाय आयु नोंसो फैदों आरो एसपि जालायलायनानैनो जानला मोनला अफिसाव खामानि गैया जाहैबाय नोंहा मालाय हनै सासेयाबा खामानि दंनो होलांबाय ओमफ्राय बे रुफाजों जदेजोंलाय माबे खियाव थैनानै थाहैखो बिसोरखौ थिनहरनो हायामोन नोङो माबाहाय जोंना गोजौनिफ्राय अफिसार फैयोनो ओंखायनो बिसोरखौ उफाय गैयिनि अफिसाव लेंहरफिननांदों आङो पुलिस थानायाव माबा चेकिं सोलिगासिनो नालाय ओंखायनो लेंहरफिननांगौ जादों थांनानै बेयावनो डिउटि हैगासिनो बिसोरो दा मोनाब्लियाव थिनहरफिनगोन आङो बिसोरखौ दा मोनाब्लिसिमाव दायो नोङो गारियाव गाखोहैबानो जाबाय आरो दिनफ्रा बांद्राय मोजां नङा सिख्ला मानसिया बिदि लामा थाजाया लामा थाजाया होननानै मिथिदोंबालाय मानोथो दोनबाय थाखो आंखौ थिखोनानै गारियाव थिखोहैथां बामखांनानै लानानै थांनानै आयु नोंखौलाय आंलाय बोरै थिखोनो हालाबायनांगौ जाखो मा थौदो होमबालाय गारिखौनो खाथियाव लाबोनोसै आङो नाङाहाय मा गाखोहैगोन आं हारसिंनो मा नुखौहाय बियो मासे रागा जाखो ना बार गाज्रिफोरसो नांबाय है जाबाय थादोंहाय आंहाबो बेखौ थब दोननानै थांफिनथारनांगौहाय नङाबा आंहाबो सासपेन्ड जालाबायहैगोन दाहाय थाङै सोरबा मन्थ्रि ना एम एल ए फैनो नागिरदों सोरबा मा अफिसार फैफायो है थाब थांफिननांसिगोनहाय जानाय नंला